स्रां नुवालै नोंसोरनाव, आंनासो स्रां नुयो। बोसोर गोदाननि बार बारनायजों बयबो रंजादो। Hi guys, जों आनन्द बाजाराव फैदों। बेदर लांनो फैदों जों। द' हो सोर हामसाय फै आब'ने, साइकेलाव हाम, साइकेलाव फै। आनन्द बाजाराव जोङो जानुवारि जानो फैदों गाइस, जानुवारिनि बेदर लांनो फैदों। ओइ नै सिख्ला माखा। बेनो जाहैबाय जोंनि आनन्द बाजार लोगोफोर। बेथिंजाय थांबा बत्तारि गामि मोनो। गाइस, जों नै दा बयलार नेगासिनो दङ। दखानाबो बन्द', मानास फरायनो थांदोनो। नै बेदर जाग्रा बाखा नेगासिनो दं। दखानिया मानास फरायनो थांदों नै। मानास नामास नामास ना? नामास, नामास ना मानास जेनेबा। बेंक दखानाबो बन्द', सब बन्द' नै। आंनावसो मोजां नुदों। गाइस, जोङो मांख' बेदर मोनजायाबा मा जागोन? नुयो आनन्द थांफिनगोन आरो लायनो। आलुदो जागोन जोङो, आलुदो, आलुदो। गामियाव आरो मोनबावगोन नोङो समाव। हाय क्रिमा। 3.5। केजि 150 होन्दोंमोन आरोना, ओमफ्राय जोङो खमायनानै 140आव लाबोबाय। गासै 4 केजि जानाय लाना फैबाय दाउखौ। गाइस, नै अमृत दिहुनदों, अमृत नै इल'थार। ओमफ्राय लोंग्रायाबा ताजा ताजा बेदर सावबाय। बेदर सावग्रा मावथिफोर मोखां लाजानो लाजिदों। आं मोखां लाखायाखै, ओमफ्राय बेदरखौसो खोन्थिदों आंहा। जों इदि नुखायानो। ओं। बेदर गोदानोसै नै। बे गोसोम गोसोम फाख्रा फाख्रि माखाखौनो खिथिहरबाय खोमा। नै माबासो बेदरसो इयो, बोरलानासो दोनथ'दो, गोदाथ'वाखैनो। नै गोदाग्राया जोंहा आबौ बेदर गोदाग्राया। जागायजेनबाय दाउ दाननाया। जाबाय। जागायबाय जोंहा दाउ दाननायखौ। ओइ गाइस, बेदर संनोसै। आलुआ गथा गथानो जायानो। नै आलुआबो दरसे दरसे जायानो। बेदरखौ खोन्थि। ओइ बेस्ला। नै बेदरा जोंना। जासि जोबनांगौ दिनै। थाब दिनै। नै गाइस। जाबायबा। नै। नोंलाय माथो खिथालाङाखै? रावगेयानो जाया होनबाय दहाय। जाजोब्बाय, जाया होनबाय नालाय आरो होआसैबो। नै रान्दिनिया। गोथावथार संना लायनो। बे जाबाय रान्दिनि, जोंनि ओंखाम ओंख्रि संग्रानि बेदर संग्रा। बोरो बोरो रान्दिनिखौ नायनि, बोरो बोरो, ओइ बोरो नायनि। गैला, अबस्था गैला। नै बाङाय हेल्पार होग्रा। नै खाबादि। ओमफ्राय नै, ओमफ्राय बिसोरो सानथ्रिफ्रा। सानथ्रिफोरजों सानथ्रिफोर। बारा लेथ्रा लाना। गाइस, गोथाव सं रान्दिनि, हुइ, गोथाव सं दे। नै Happy New Year guys, Happy New Year होनब्रा। मा आं होननो खोन्थालायनांगौ आरो दे, खनसेबा खनसेबा दे। ओइ Happy New Year। रावबो गाख्रा हरथारा। खरानो गैया गाइस। गाइस, अरखौ सोना हर, माबायानो ओइ बन गिदिरखौ सोना हर, बन गिदिरखौ सोना हर, बन गिदिरखौ। ओइ जोबाबो उनफिननो रोङि संनानै हो। बेहाय दे, गोथावबा जागोन ना जाया आंनाबा। हालदि होबाय, हालदि। कालार जाबा खोमालै ना नांबावगोन नामा? ना दायो नांगोन दसेनो। गाइस नै मोनबाय जोंना बेदरा। आं नै बाङाय साखिगासिनो दङ। नै दुन्दिया होनोसै दानिया। गुदुं गुदुं वाव मोदोमबाय। आरो दुन्दिया होबावबाथ' गोथाव जागोन ना जायाखै जानाय नायनायालाय? खिथानोबो रोङाखैलै गोथाव जायाखै माबाला। संख्रि नांबावखागौमोन एसे होखादो। हो, नांबावगौमोन। जाखाबाय दे, होखाबाय। बाङायल' होबाय आं। दे हो, बरिया मोदोमनायनि। ए माथो मस्लाबाबो गोराथार। हा गिदिरबाबो जेबो नङा। बेयाव जिस्रि दंमोन, ओइ बेयाव बोखारनाय। ओइ गोलाव गोलावैनो थाथों, मालायबा गोलाव गोलावैनो अरना जायो। गोथाव जादोंना जादिया मिथिलालै। जाखागोन गोथाव, बरिया नुखादोना। जोंना मबाइला दाम खमनि नालाय बारा मोजां नुजायाखै। ओमफ्राय दाम बारानिबालाय आरो बाहाय स्रां स्रां मोजां नुजाबावगौमोन ना। जिस्रिया माथो दहाय गांसेया गोथावखौ। बोखांदो बोखांदो। हो, जिस्रिया खालामनो नागिरदों, हरलै बेखौनो हरथ'। जानाय लोंनाय संख्रि साखिनायाव आं दं गाइस नै। जाबाय, रानथाबजोब्बाय सोरो। जानाय लोंनाय साखिनायाव दं नामा? जाबा दा आरो माबागोनसो गथा खायबावगोन। गुदुं गुदुंनो होख्लायनोसैलै सारायखौनो हमना लांनानै। सारायखौनो लांसै। दे मोजाङै ला गुदुआ। नैबे नैबे दोनहरदो, नै माबानोसै नोंनि फिथा हमग्रासो। दानिया जानाय लोंनायखौ रानगासिनो जोंहा नै बेदरजों मुरि गोरान, बिलाहि बाथोन, बिलाहि बाथोन माने बिलाहिखौ एवफ्लेनाय, ओमफ्राय जेबो गैला बेनोल', ओमफ्राय दै, ओमफ्राय नै जानाया। गाइस जों जागासिनो दा नै, ओमफ्राय दाउनि बिखा नै दालिसाया जाबा जाया आङो। ममता हायो न बेखौ सिगाङाव लालायना। लाथ'बाय थानांला दे। जों जाग्रोन दे लोगोफोर। जोबले जोबला सोलाय सोलागा लाजोब्बाय नै, आरो न'आवबो लाबावबायसो नै। नै जाखांना मोसानो रेडि गथ' फिसा बेला नै जोंहा मोख्लायबाय आरो मोसानाया। फैयाखै आंलाय। अ दाबो फैयाखै आरो दालायनो दं नुवाखै। जेरैखिजाबाबो बाजैया दिनै मोसाथारनांगोन। अ खारग'आ जोंजों बाजै मोसाथारनांगोन दिनै, खारग'आ जोंजों बाजै। जों लोङाखैनो रावबो, माबोरै फैनो? अ जोङो फैयाखै। गोजांजोब्बाय बाजै मोसा मोसा। लागाव January, happy new year guys, happy new year. बाजैयाबो होनदों बाजै बिदिखौ आदै इन्सटाग्रामाव मोसानाया जोंनि सिगाङावबो मोसानांगोन। सारायाव रावबो एख' खालामनाङा दे। Celebrate this happy new year. Happy new year. Sabi! बाजैखौसो मिनिनो ओंखारदों। बार बारनायजों बयबो रंजादों दिनै बोसोर गोदाननि बार बारनायजों बयबो मोसादों। गावबा गावनि मानसिखौ एसे साइडआव बानायना। Celebrate this happy new year. बोसोर गोदाननि बार बारनायजों बयबो रंजादो दिनैनि बे बोसोर गोदाननि बार बारनायजों बयबो रंजादो। बयबो रंजादो। सौफैलायबाय दे रंजादो दे रंजादो। सल'आनो मिलायथाराखै, मिलायाखै सल'आ इन्टारेस्ट नाङाखै।